Please like, comment, subscribe.
Vai seguro. सोर सोर दं जोंहा कमेन्ट हरदो अननानै लाइक होना होदो खनसे खनसे Yeah.
ओंखाम जाबायानो मा ओंख्रै फाथो संखांबाय जायाखैनो माबासो दालि ओमफ्राय आलु बाथोन रुफादों आं सिफ्लेना अफ्रि मोनबोदों नामा इसालाय हाबा सोलाबाखै इबो खामानि मावनो फिसाज्लानि होनानै फैयाखैना माल बुस्थु हरनो हाथ'आ थांलाय फैलाय खालामनानै न'खराव नांलायलायबाय थायो इसोरनो पिएस नार्जारि हेलौनो हाय मा खालामनो पिएस नार्जारि ओंखाम जाबाय नामा पिएस नार्जारि सोर सोर दं जोंहा अननानै कमेन्ट खालामदो प्लिज कमेन्ट लाइक जाय सोरबा साबस्क्राइब बानायना होदो
मानो दै होबाय थादों मानो दै होबाय थादों लुना होनो हाया माल दुगैनानै दै होबा बोरैबासो जायो हारसिं दुगैनाया बेलेग अ नोंसोर दोनैबा दुगैगोन खोमा प्लिज अननानै सोर सोर दं कमेन्ट खालामदो जोंहा
ना मबाइलखौ मा ना मबाइलखौलाय ओइ नोंबो फुसार मबाइलखौ हाजार सानसे गरम गरम मा 100 टाइम्स आंनाबो 90 थां मेथाइ बाबदा दा बेखौ दोनथ' दुगैनोसै हेफाजाब खाथारो Relay, relay. Maaf, Aziz mama no habis dia. हाखौनो दुगैदां Onkam sana. Saya udah kamu mah. हो Saya udah kamu mah. हाब्रुखौनो दुगैदां No singa korom tadi saya thanda. Apa ya? माइयाव Omako mana? दैजों बैलिरलाय दैजों थुखैलाय अमाया थानो हाला होनगासिनो ओमफ्राय आंबो अमाखौ इदि दै फिसिबाय थानाङा माबायो हारसिं दुगैनाया बेलेग बिदिनोदां इहालाय मानो अमाखौ दै थुखैयो गैया इदि गरमाव अमाखौ थुखैनाङाथ' हारसिं दुगैनाया बेलेग दसे आगारनानै खोमा नोंना मानो आगारनो सान्दुं गोसायावलाय मालायनाव थांनो नै इखैजा थान्दासिन खोमाहाय अमाखौ इखै लाबो नङाबा दंखल खाथियाव खानानै दोनै दुगैथों
गामसा गैखाया दङ बेनो गामसा दंखायो खोमा सान्दुंखौल' अ मा रानाखैलै सान्दुं गोसायावलाय ओंखाम जानोसै ओंखाम उखैजोब्बाय मेथाइ जाना फैदों गावहा गरमाव अमा जायो नामा दिनै आंना एमबियानो गैला माबा प्लं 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 थांथारदों बांलादेश खालामसै नेटवर्कआ दं नोंना आंनावबो एलबि होनो जेब्ला गरमथार मोनदों गरम मोनदों नों दा आदार जानो हादे दायो जा पेटलाया गरम मोनदों जोंहानो अमाया मोदोमानो गुदुं जाजोबदों अमानि अपार मेजेम जादों पेटला गरमथार मोनदों नै बेयाव माबाबा मालाय दुगैगौमोन इयाव खाबा दुगैगौमोन मोदोमानो गुदुं जाजोबदों नोंहालै नै बैयाव खाथ' बै फुलाव ओमफ्राय इयाव गाव उनजानानै दुगैथों दसे नों गरम ओंखाम जाना गायनाय टेनसना होदे नोंहानावसोबा आं मोनो नामा नोङो एलजिबोआ न'आवबो थाया दा बेलासियाव न'आव नोंनाव थाबाबो जागोन थां आंनावसो इयाव मोनहास्लाबालै आंगा ओइयाव खाथ' ओमफ्राय मानोथो दिरुंखौलाय एसे गोलाव माबादो एसे आगार होनबा दंखला फाव खावना हर एसे लेवा दा अमानाव मालाबाबो अमाखौ दा दै ओंखाम संसां आं माबा संनो दालि मैथा ओमफ्राय आलुखौ होफादो सिफ्लेयाखै नंगौ सिफ्लेनो नागिरदों आं दै लोंनोनो ओइ बाल्थिंखौ हरा मानो बाल्थिङाव माबाना जि सुग्रो दंखलखौनो नायदावबाय दं लोंनो रोङालै इयो मानसिखौसो जानो नागिरदों आदारसो सानदो इयो
इन आदारखौ इयावनो होफै जाफैयो दुगैनानै मानो खब होआ जानो उखैगोन ना गरम इयावनो थाथ'यो थान्दा इयाव बेखौ मा मोनबाय दै नायदावबाय दं ओइ बादामालिखौ गुरबावा सल' खनबाय दं इसा जालागोन दे हा नोङो माबा साला फैसा जिलाखौ लाना फैनाया मोजां नाया होमबा लाखियाखै ओमफ्राय थांनायना ओइ आं मोजां माबाबा होफैफिनसै दायो होननानै होबोआसै आङो थुब्लायबा हा मोजां नायना लानांगौ फैसाफोरखौ फैसायानो गैया गांसेल' खुस्राखौनो लाबोनांगौ ना गैया माबा माबायानो नोंनावसो ना नेट पेकखौ आंनाव दायोसो नों एलबिबो न'आवबो थाया नोंखौ नोंखौ मोनबाय थाया इसिङाव जागोनलै इयाव गरमथार है नाङा दै गुसुलायलाय फेत्ला गरम आलुखौ सेफ्ले Hey, alu wala nunggu siap-siap lah. Kalau lagi kok. Hey, Wala nang gede ya. ang belaw sa bawal lah. Manja bener ini. Ini kawan tin na jaga. Beli kalau manja bener. Mande bos ngatadi ma el visa ke bilai ne. Apa? Ma el visa ke bilai. Ma jada. Susin sih. Hah? Buat tanah dia mah kau mah dile. Ah, susin senaga.
मा LB यो इउटुब LB बेमार गुवाहाटियाव थागोन दा हाइ प्रेसार जानानै गरमाव गुवाहाटियाव थाङा मानसिया हाइ प्रेसार जागोन लावगोन साला पेटलाखौ रायनायखौ खोनायोमोनलै सुसिना दहायनिफ्राय दंमोन बामु ओंखाम जागोन होननाया आंजों रायजानाया जेबो नुवाखैलै नों आया आं गायखौ नुनाय बानायदो नामा केमेरा मुदसो बानायदो मबाइल गोदान हरलै गंसे बायनानै होमबासो केमेरा नुनाय बानाय LB होनो हागोन बेमार लागा मेडिकेलाव दाबदों खोमा थाबखा आंबो थांगौमोन ना बेमार नायजानो पेटलाया थै नागिरनो होबाय ससियेलनिखौनो होनांगोन नामा थैखौ थै नांगौ आंनोबो थै नागिरबोलाय आलौथा थुफ्लेबाय करबि से मोनसे ससेबा जानला हौवाफोरखौ जानाय आं नोंनि सेफ्लेनायखौसो गोथाव मोनो माइले दाउदै बेलाय नामा हानलाय माबा दाउदै ना माइले अ नों लाबोनाया थाव सेरफिनबावाखै आं डाइरेक्ट थाव सेरखादों दरथामल'सो दरसे दरसे हरखादो बिसोरनो नाङा बाथोनबो जाया आरो 90 थांबाय मोनथारथोंसै दायोसोना थांबाय सुसिना थांबाय देबायना हरगोन आं फानलु आनो थुफ्लेखायाखै दा मोनबायसो गुवाहाटीनिफ्राय मिथाइ लाबो ओंखामा थांबाय लेडिस बडिसो बेबो टावाराव नोंबा आंखौ लांनो हागौमोन ना जागोन नामा संख्रिया थैखौ खैलिटार नांगौ 5 लिटारसो नांगौ थै नांगौलै नागिरना हो आंनोबो थावा खायसे गैया होनदां लायदो जाबाय अन्थाइ थावसो थारमाने आइडि होनो बिसोरखौ सोरबा केरा फोन मारसरे गावनावसो आंनावसो नागिरबाय दं हेल' सोर दं नालाय आंथ' लोगो मोनस्लाबासै बोरायासो नुजोबदों फुरा बेफार मेला थांजोबदों ना जाय लकेल बेफार मेला थांजोबदों बेसेबां बोराया आं थांबाथाय थांखाजोबबाय
हमें रास्ता नहीं है हरलांबाय मा होनोदा मालाय खांबाय नों आंखौनो खामफ्लायासो नाङो हाय हाय ओंखाम जायाखै नामा ओंखाम जानोबा फाननोब्ला हटेलाव जादों नामा बोरमा बेदरजों आं थांनो लामा गैला सं हाय हाय है दंखलाव दा नों लामा दङ दालां दाउआ माबाय दं नोंसोरो आंखौ हाबाबो जाया माबो जाया गुवाहाटियाव थांबाय थाबोदों मानसि मा खुरमानि न'आव जाबाय सानजौफुनिखौनो मा ओंख्रि साबेसे थांदों सोरजों थांदों फैगोन बिफा बोराइबा दहाय नोंखौ सायाव नागिरफैबाय दंमोन बेखौनो थाबायनो हाया नागिरदों फरायनाया फैयाखै ओमफ्राय गैया मोनला माजों फैदों साइकेल थाबायना सोरसो बारा आदा मोजां आइजान मोसानायाबा मोजां मानो नांसोनो अमा बेदरजों जोगोनार आरो हांसोजों आलु केन्देलहाराव मा ओंख्रि जाखोनो दिनैलाय मिरामिस जाखाना माबा दालि मैथा ओमफ्राय आलु बाथोन
Oh. Thế bằng khá là nó sẽ gồm sẽ Hay bosτα βόνα. Chala office ni maba kharan bo dang stan fen ke. Dang jam dang robo ge yo. Robo la kan ge ni. 한 찌부기야. Stan fen la dang dang. Tên sẽ cái nó. Bai sa. Hả? Cái con ta. Gồm. Thế nào để rồi nè. Kan nang. Kan. Itu. Nah. Jangan pada sabun. Nah. Không có giải gì này à? Mà giả nó lưng là thì